गिबियावनो आङो बयबो खौरां बुथुमगिरि बिथांमोनखौ बरायबाय। लोगोसे आंनि लोगो बिथां अमरसिं ब्रह्म बिथांखौबो दिनै आंजों ज' नोंथांमोननि सिगाङाव बाथ्रा बुंनो थाखाय हेफाजाब होनायनि थाखाय बिथांखौ साबायखर होबाय आरो लोगोसे गासैबो रायजो राजाफोरखौ खुलुमनाय बावहरनाय जाबाय। दा जों बेयाव दिनै नोंथांमोनखौ लेंहरनानै बाथ्रा बुंनो नागिरनायनि खारना जाबाय थांनाय 17 फेब्रुवारि 2025 खालि बिटिसि सेक्रेटारियेटआव आसाम सरकारा सानसेनि रां बावजा हाबाफारि लानानै बेयाव एसेमब्लि सानसेनि हाबाफारि लानानै खुंफैदों। दा बे माने बिटिसिआव जे आसाम एसेमब्लिखौ सानसे खुंफैनाय जादों, दा बिनि बाथ्राखौ गुवारैनो प्रसार खालामनाय जादोंमोन जे बेयाव आसामनि 6 सिडुलफोरनि गोहोफोरखौ स्ट्रेंथेन खालामनाय, आसामनि 10थि जायनाखि काउन्सिलफोर 10थि फारिलाइनि काउन्सिलफोर बिसोरखौ गोहोगोरासिन खालामनायनि बाथ्रा सावरायलायनाय जागोन होननानै बेखौ माने प्रसार खालामनाय जादों गुवारैनो। दा बे सावरायनायाव दिनै मा आल'सना जाखो, मा थांखि लाखो, जोंनि थाखाय मोजां जाखोना जादिया, दा बे जिनिसा जों बयबो दिनै नोजोर होनांगौ, जों बयबो मिथिनांगौ दा बेयाव मा जामारखो। दा गिबियावनो जोंहा बिटिसिनि खुंगिरि प्रमद बर'मोनहा आरो लोगोसे दिपेन बर'मोनहा बुंदोंमोन, एबसुट प्रेसिडेन्ट बिथांमोनहा जे बे हिस्ट्रिक माने सेसन जागोन बिटिसिआव आसाम एसेमब्लिनि जे मोनसे माने जुथुम्मायखौ लाबोदों, बे मोनसे हिस्ट्रिक बे बाथ्राखौ बुंदोंमोन, जारिमिनारि बे बाथ्राखौ बुंदोंमोन। आरो लोगोसे हेमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार बेबो बुंदों बे मोनसे हिस्ट्रिक माने सेसन बे बिटिसिआव जे आसाम एसेमब्लिखौ लाबोनानै सानसेनि हाबाफारि लानानै खुंफैबाय, बे मोनसे हिस्ट्रिक सेसन बे बाथ्राखौ हेमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार बेबो बुंदों। दा बिथांमोननि बुंनायाव जों गेजेरनिफ्राय जानाखि एनालाइसिस खालामनानै जों मोन्दों, दा जों बिजिरनानै मोन्दों जे दिपेनमोन बुंनाय, प्रमद बर'मोन बुंनाय, बिसोरनि बुंनाया पलिटिकेल माइलेज लानो थाखाय बुंनाय जादों जे जों मोनसे गिदिर माने हाबाफारि जों मावनो हाबाय, बिटिसिआव जों आसामनि माने एसेमब्लिखौनो जों लाबोनानै खुंफैनो हाबाय बिदि बुंनानै रायजो राजानि गेजेराव मोनसे प्रसार खालामनानै गावसोर पलिटिकेल लाबालाब लानायनि बाथ्राखौ जों माने बुंदों होननानै जोङो साननो हादों। आरो लोगोसे आसाम गभर्नमेन्टनि जानाखि जे हिस्ट्रिक बे सेसन होननानै बुंदों, बे बुंनाय खार'ना बेहा मोनसे उद्देश्य बेहा दं। बे उद्देश्यखौ जोंनि मानसिया हयथ' हमनो हायाखै। जों मानसिया सानदों जे बेयाव बिराद गिदिर गाजा गोमजा माने एसेमब्लि सेसनखौ खुंहैयोब्ला माने बर'फोरनि गेजेराव मोनसे गोहोम गोलैगोन। दा जेरै प्रमद बर' माने दिपेन बर'मोनहा सानदों पलिटिकेल लाबालाबनि थाखाय मोजां जागोन, जोंहा लाबालाब मोनगोन बिदि होननानै। दा हेमन्तआबो बेखौनो खालामनानै मोनसे उद्देश्य लानानै खालामनाय जादों जे जों बोरैहाय आसाम गभर्नमेन्टआ बोरैहाय बिटिसिआव आसामनि एसेमब्लिखौ खुंनानै बोरै बिटिसिखौ स्क्रेप खालामनो हायो, बोरै सिफायनो हायो, दा बेखौ बिथांमोना नोजोर खालामनानै बे आसाम एसेमब्लिखौ खुंफैदों होननानै जोङो बुंनो हायो। दा बे पलिटिकेल मोनसे एग्रेसन, बेयो राजनितिक एनगाल्भमेन्ट, जोंनि माने 6 सिडुलनि माने खुंथायखौ मन'नायनि, बेखौ जाख्रेबनायखौ सेस खालामनायनि बे मोनसे कनस्पिरेसि जों बेखौ खालामदों होननानै जों मिथिनो हायो। दा जोङो थुलमुलै जों बेखौनो बुंनो हायो, बे माने जायनाखि सेसन जादोंमोन, बाजेट सेसन सानसेनि माने हाबाफारि लानानै खालामनाय जादोंमोन, बेयाव जेराव माने बिटिसिनि बा आसामनि 6 सिडुलफोरनि पावारखौ बांसिन होनायनि जायनाखि आल'सना खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन, बेयाव खिन्थु खुनु जेबो आल'सना जायाखै, मोजां आल'सना जायाखै, जों बेखौ बुंनो हायो। जों बयबो नुदों
बेयाव खुनु जोंनि रावबो MLAफ्रानो बर' MLAफ्रा बांसिन दायथ' दंमोन जिहेथु जोंनि माने BTC एसेम्ब्लियावनो जिहेतु जोंनि BTC काउन्सिलनि सेक्रेटारिनि जायनाखि माबा बेयावनो जिहेतु एसेम्ब्लिया जादों जेब्ला आसामनि एसेम्ब्लिया जादों जेब्ला जोंनि दायथ'आ बांसिन दंमोन आरो जों बांसिन माने खुगा फुवार फुवार बुंनो हानांगौमोन जे 6 सिडुलखौ बोरै बारायनांगौ बेसेबां जों पावार होबावनांगौ जोंनि अबस्था मा जाखो बेखौ बुंनांगौमोन खिन्थु दिनै जों नुबाय जे जोंनि खुनु MLAयानो रावबो बिदि माने स्ट्रं भाबै बुंनाय जों माने खोनानो मोननाय जायासै दा अबयसे जों बिनि गेजेरावनो जों बुंगोन रबिराम नार्जारिया खिसु खोथा बुंदों बिथाङा माने 6 सिडुल जायनाखि 2023 आव BTC एकर्ड जादोंमोन 2003 आव जायनाखि BTC एकर्ड जानाय बे एकर्डनि गेजेरजों जथेस्थ पावार मोनदोंमोन BTCआ बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों खिन्थु 2020नि जायनाखि 27 जानुवारियाव जानाय एकर्ड BTR मुंनि बे एकर्डजों 2003 आव जानाय BTCनि जायनाखि 6 सिडुलनि गोहो बे गोहोखौ खमायना होनाय जाबाय नामा बे बाथ्राखौ बिथाङा बुंना होनाय जादों आरो लोगोसे दुर्गादास बर'आबो एसे बुंदों बेबो बुंदों जे माने BTCनि जायनाखि पावार बेखौ दिनै माने आसाम गभर्नमेन्टआसो जे दिनै हस्तक्षेप खालामनाय बे बाथ्राखौ बे बुंदों आरो दिनै जायनाखि BTCआव स्कुलनि जायनाखि प्रभिन्सियेलाइज खालामनाय खोथा दंमोन माखासे माने कलेजफोर बाथ्राबो दंमोन आरो लोगोसे बे माने BTR सुक्तिनि गेजेरजों माखासे पेकेज बे पेकेजाव जायनाखि हरदों बेखौ मावफुंनाय जायाखिसै बेफोरखौ बिथांमोना बुंनाय जादों खिन्थु दा दिनै बेयाव बांसिन रल लानांगौमोन जोंना माने BTR सुक्ति खालामग्रा नेताफोर BTR सुक्ति खालामग्रा आफादनि MLAफोर बिथांमोना बांसिन दायथ' दंमोन बुंनो थाङोब्ला थोंजोङै UPPL नेताफोर MLAफोर बिथांमोना दायथ' दंमोन खिन्थु बिसोर दिनै फंसे बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोननाय जायाखिसै बिथांमोना बुंनांगौमोन जे BTR सुक्तिखौ दिनै माने खालामनायनि उनाव बे सुक्ति खालामग्राफ्रा जेलाव दङ बेखौ हगारनांगौ बे बाथ्राखौ बुंनांगौमोन दा बिदिनो केसफ्रा उद्रु जानांगौ बेफोरखौ बुंनाय जायाखिसै बेखौ बुंनांगौमोन आरो जायनाखि BTR सुक्तिनि गेजेरजों माखासे पेकेजफोर हरफादोंमोन बेफोरखौ मावनाय जायाखिसै बेफोरखौ बुंनांगौमोन खिन्थु फंसे बुङाखै साइलेन्ट सिरि बे आसुरित आरोखि जे होमब्ला नों बे माबायाव BTCआव आसामनि एसेम्ब्लिखौ सानसे लाबोनानै खुंफैनायनि अर्थ'आ फाथांखोबालाय जेबोथ' जायाखिसै मा मोनखो दिनै उकिल गगैया बुंदों बुंनो थाङोब्ला साबसिन स्पिच लाखिदोंबा उकिल गगैया बर'फोर जेखौ बुंनो हायाखै बर' MLAफ्रा जेबो बुङाखिसै बेखौ बुंजोबदोंबा उकिल गगैया बुंदों दा बाथ्राया बेल' जादों बेबो हयथ' BTR सुक्तिनि जायनाखि डेमेरेजफोर दं बेहा बिनि सायाव बिनि कनसेप्टआ क्लियार नङा बे कनसेप्ट क्लियार नङिनि थाखाय BTR एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ आखरे बे बाथ्राखौ बे बुंदों बियो जों जदिबो बेयाव एकमत नङा दा बिथाङा गावनि लाइनाव बे थिग बुंलांदों खिन्थु जोंनि MLAफोर जायफोर दंमोन फंसे खोथा बुङाखिसै दा थाङै थुङै जों बेखौनो बुंगोन दा जोंनि थरनिफ्राय जे बे माने आसाम एसेम्ब्लिनि जायनाखि सेसन बेयाव लाबोबाय बाजेट सेसन सानसेनि हाबाफारि बे माने सानसेनि हाबाफारिजों BTCनि जायनाखि पलिटिकेल गोहो बेखौ सेस खालामफैनाय जाबाय बेयाव एनक्रस खालामफैनाय जाबाय पलिटिकेल एग्रेसन खालामनाय जाबाय जों बेखौ दिनै बुंनो हायो दिनै जोंनि एफा गिदिर बे 6 सिडुल एरियायाव 6 सिडुलनि बे न'आव दिनै बाहेरानिफ्राय फैनानै माने मिटिं खुंफैनो हानाय बे खोब दुखुनांथाव बियो जोंनि 6 सिडुलनि जायनाखि मर्यादा बेखौ दिनै नस्थ' खालामनाय जादों आरोखि जोंनि एन्टिटिया थानाय जायाखिसै दा बेजों लोगोसे दिनै हेमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा खुलायैनो बुंलांबावबाय जे माने BTC बाउन्डारिनि खेथ्रआव एबसुजों रायज्लायनानैसो थिग खालामनाय जादों बे बाथ्राखौ बुंदों आरो बिथाङा बुंदों जे माने BTCआव आगोलाव रायजो बिग्रा दंमोन दा गैलिया बे बाथ्राखौ बुंदों माने एथ' लासिं सिं जे जोंनाव रायजो बिग्रायानो गैलिया बे बाथ्राखौ दिनै बुंनाय जाबाय रायजो नांला होनना बुंग्रा दंसै बे बाथ्राखौ एथां बुंनाय जाबाय दा आन्दलन जालाया बेयाव ओमफ्राय मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा बुंबावदों जे माने BTCआव एकमात्र गावल' चिफ मिनिस्टार जे गाव फैनानै बेयाव थाफैनो हायो
आरो बेयाव फैनानै बे हाबाफारि लाफैनो हायो स्किम एनाउन्स खालामफैनो हायो फिथा हास'फैनो हायो बे बाथ्राखौ बे बुंदों आरोखि बे बाथ्राखौ बुंदों दा बे बाथ्रानिफ्राय जोङो माने बेखौनो बुजियो जे दिनै बिथाङा मा बुंदों दा जोंनि बेखौ माने जोंनि मानसिफ्राबो बुजिनांगौ जे गियानि मानसिफोरनि थाखाय इसारायानो काफि होनना बुंदों इसारा मा इसारा दं हिमन्त बिश्व शर्मा बेखौ बुंनानैलाय माने दिनै सिक्स सिडुलआ जे दिनै गैलिया सिक्स सिडुलखौ जे बिसोर माने सिफायनो हाबाय बे बाथ्राखौ दिनै बे बुंनाय जादों आरोखि दा दिनै बिटिसिआव फैनानै बे गावसोर स्किम लाफैनो हायो बिटिसिआव आन्दलन गैला आलादा रायजो बिनायनि माने मोनसे धौ गैला आगोलाव आन्दलन खालामग्रा दंमोन दा गैलिया बे बाथ्रा बुंबाय आरो इन्टारेस्टिंनि मोनसे खोथाया मा जाबाय जे बिटिसिनि जायनाखि एकर्ड बेखौ एबसु रायज्लायनाय खालामनाय जादों आरो एबसुजों जुदि बै समनि एबसुआ दिनैनि एबसु बेजों अनेक पार्थक्य दं बे बाथ्राखौ बुंबाय आगोलनि एबसुआ 10% थानाय मानसिफोरनि गामिखौबो माने बिटिसिआव सोसननांगौ होननानै दाबि खालामोमोन स्ट्रंमोन खिन्थु दिनैनि एबसुआ 100% बर' मानसि थानायखौसो ट्राइबेल मानसि थानायखौसो बिटिसिआव सोसननांगौ होननानै बुंदों दा बे हिसाबै एबसुजों जायनाखि माने बुजाफरा खालामनाय एबसुजों बुजाफरा खालामनानैसो बे एकर्डखौ खालामनाय जादों आरो बाउन्डारिखौ थिग खालामनाय जादों बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरोखि दा बेयावनो जोंहा कुइसन जायो प्रश्न जायो दा दिनै एबसुआ जुदि बे रोखोम एथ' जुदि गाहायाव नाख्रेबजाबायब्ला मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टारजों गाहायाव एथ' नाख्लायजाबायब्ला दिनै जोंनि एबसुनि नेताया लाजिनो रोंखोना रोंलिया बाथ्राया बेयावसो जादों आरोखि दिनै बुंना होबाय जे माने 100% थानाय ट्राइबेल जनसंख्या गामिखौसो माबायाव बिटिसिआव सोसननाय जागोन बे बाथ्राखौ एबसुआनो बुंदों एबसुजों सावरायनाय खालामनाय जादों एबसुआनो साजेसन होदों बे बाथ्राखौ हिमन्त बिश्व शर्मा बुंदों दा अब्ला दिनै नोङो बे गामि हाबसननाय बाथ्राया बोरै जाबावनांगौ 100% जुदि ट्राइबेल थानाय गामिखौसो सोसननांगौ होनना बुङोब्ला दिनै बे गामिया बोरै हाबसनबावनो बिटिसिआव बोरै हाबबावनो दालाय आरो बिथाङा स्पेसियेलि माबाखौ बुंबावदों सनितपुर डिस्ट्रिक्टआव बुंदों सनितपुर डिस्ट्रिक्टआवबो 100% माने बर' गामि थानायखौल' सोसननाय जागोन बे बाथ्राखौ एबसुआ बुंदों होननानै हिमन्त बिश्व शर्मा बुंदों दा अब्ला सनितपुर डिस्ट्रिक्टआ बोरै हाबबावनांगौ एरिया बोरै हाबबावनांगौ बे जायगायाव बे दस्रा माने माबायावथ' हाबनाय नंलिया नन ट्राइबेल थानाय गामिफ्राथ' दिनै हाबनाय नंलिया दा दिफेन बर'आ गावनो बुंनो हानांगोन दिनै जे गावनि गामियाव 100% माने बर' मानसि थायो नामा 10% बर' मानसि थानाय अबेबा गामि दं नामा दा दिनै दिफेन बर' बिथाङा बेखौ माने बुंनो हागोन नामा दिनै बिथाङा बेखौ बुंनांगौ दिनै दा दिनै बे बाउन्डारि एरिया दानख'नाय बाथ्रा बुंदों जे 50%नि बारा थानाय बर' गामिखौ दानख'नाय जागोन होनना बुंनाय दिनै बेथ' रोखा रोखा दिनै हिमन्त बिश्व शर्मा बेखौ लानानैथ' दिनै आसाम गभर्नमेन्ट लानानैथ' बुंगासिनो दं जे बे माने नन ट्राइबेल एरियाखौ दानख'नाय जागोन होननानै बेथ' रोखा रोखा जाबाय दा दिनै बेखौ जुदि दानख'मारोब्ला दिनै जोंनि माने सोसननाय बेलायाव नों 100% ट्राइबेल थानाय गामिया दरसे हागोन अबे जायगायाव दं फलाय अबे एरियाखौ सोसननो नागिरदों दा दिनै दिफेन बर'आ लिस्ट हो दिनै जे अबे एरिया 100% बर' माने जनसंख्या थानाय ट्राइबेल जनसंख्या थानाय गामि दङ बेखौ लिस्टखौ हो सोसननो थाखाय बुंना हो अबेयाव दङ बेखौ दिनै बुंनो हाया आरो दानख'नायनि खोथा बुंदों दिनै बिथाङा अबे गामिखौ दानख'नांगौ अबे गामिया माने 50%नि बारा नन ट्राइबेल गामिखौ दानख'नांगौ अबे गामिया नाङा अबे गामिखौ बिटिसिआव नाङा बे बाथ्राखौ दिनै बिथाङा रोखा रोखा खालामना हो बिथाङा आगोलाव बुंदोंमोन आगोलावबो माने माखासे गामिफोर हाबसनदों बिटिसिआव बिटिआरआव माने अनाबर गामिफोर जाय गामिखौ जों नाङा बेखौ दानख'नांगौ होनना बिथाङा बुंदों दा बेफोरनि लिस्टखौ दिनै होना हो दा बेफोर जुदि दानख'लायनाय जुदि जायोब्ला जोंनि बे बिटिसिआ बहा थाबावनांगौ दोनलाय बेसे गुवार जागोन बेलाय बेथ' थानाय नंलिया जोबलांसै बे दा दिनै दिफेन बर'नि खुगाया दिनै मोननै मोनथाम जागासिनो दं दिनै डाबल स्टेन्डार्ड खोथा बुंगासिनो दं बे मोनसेबो गामि दानख' होनना बुङो नै दाखालि आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हिमन्त बिश्व शर्माया जेब्ला बुंना होबाय जे एबसुनि माने दैदेनगिरिफ्रा 10% बर' गामि थानायखौसो सोसनगोन होननानै बुंदों बे बाथ्राखौ जेब्ला बुंनो हायो दिफेन बर'आ दिनै क्लियारफिकेसन होफैबाय दाने बे 10%ल' बाथ्रा नङा माने 50%नि एबाबबाबो सोगोन मागोन 10%आवसो हाबखानांगौखा ओरै बाथ्रा बुंना होबाय दा खिन्थु नोंनि एकर्डआवथ' नोङो माने 50%नि माने बारा थानाय बर' गामिखौ दानख'गोन होननाय बाथ्रा दंना दा नोङो मानो डाबल स्टेन्डार्ड खोथा बुङो
नों एखमबा गामि दानख' होआबो होनना बुङो नोङो आरो एखमबा नाङै गामि दङ बे गामि दानख'नायखौ नाङै गामिखौ दानख'नांगौ होननानै नों बुङो गामि दानख'नाय क्लजखौ बिटिआर एकर्डआव सोफ्लादोंसो होनना बुंदों आरो मोनसे समाव बिदि खोथा बुंदों बियो जे माने गामि दानख'नाय क्लजखौ जे बेखौ लेरफ्लादोंसो होनदों आरोखि अना बर'खौ सन्थुस्ट खालामनो थाखाय लेरफ्लादों ओरै होनना बुंदों आरोखि मावफुंनाय जानाय नङा बेखौ मावफुंनाय जानाय नङा नों दिनै एकर्डआव लिरना होबाय जेब्ला नों दिनै बेखौ मावफुङानो बोरै बुंनो नोङो बेखौ नों मावफुंथारनांगोन दिफेन बर्डआ निजे बुंदों गावनो बुंदों आरो दिनै नों जुदि बिटिआर सुक्ति जुदि इमप्लिमेन्ट खालामनांगौ होनना बुङोब्ला बिटिआर माबा सुक्तिखौ नों आखरे आखरे इमप्लिमेन्ट खालामनांगौ मावफुंनांगौ होनना बुङोब्ला बे गासिबो फैजोबगोन गामि दानख'नांगोन नोङो गामिखौ दानख'ना हो बाथ्रायाबो फैगोन आरो दिनै दाखालि माने दुर्गा दास बर'आ जेखौ बुंदों दा माने पावार स्टेट गभर्नमेन्ट लांफिननाय स्टेट गभर्नमेन्टआव पावारखौ माने बिटिसिनिफ्राय लांफिननाय बे बाथ्रा नों बे 4.6आवथ' रोखा रोखा बुंथारदो 4.6 बिटिआर सुक्तियाव रोखा रोखा लिरनाय दङ जे माने डिसिफोरनो पावार हरनाय जागोन आरो डिसिफोरनो पावार हरोब्ला डिसिआ बे पावारखौ मावफुंनानै माने सिइअनि थ्रुयै सिएमनो माने रिपर्ट होनाय जागोन बे बाथ्राथ' बे बिटिआर सुक्तिनि क्लजआवनो दंना दा रोखा रोखा दा गथे माबे माबाखौ लानानै पइन्टखौ लानानै आखरे आखरे बिटिसिनि बिटिआरनि एकर्डखौ मावफुंनांगौ होननानै बोरै बुंबाय थायो दा बेनो जोंनि थाखाय दिनै माने साननो गोनां बिफद बियो दा जोङो बेखौनो बुंलायदों थाङै थुङै जे दाखालिनि जायनाखि माने बाजेट सेसन जादोंमोन बिटिसिआव बे बाजेट सेसनजों जोंहा जेबो लाब जायाखै बर'फोरनि थाखाय बे अपमानजनक लाजिसिं जाबाय बेयाव फैनानै हेमन्तआ रोखा रोखा बुंलांबाय जे माने बर' रायजो बिग्रा गैलिया होनना बुंबाय आरो गामि सोसननायावबो माने एबसुनि निर्देश बादिसो खालामनाय जादों आरो 100 जौखोन्दो थानाय बर' गामिखौसो सोसननाय जागोन होननाय बाथ्रा बेखौ बुंदों होननानै रोखा रोखा बुंलांबाय दा गथे नैबे सेसना जोंनि बर'फोरनि थाखाय बेयाव खुनु रंजाथाव बाथ्रा गैया बेखौ लानानै जों माने माबा मोनसे मोनबाय जों साननो हाया बर'फ्रा बेजों मोनसे बेनिफिट मोनदों जों साननो हाया आरो बे आल'सनायाव खुनु सेक्सुयेल स्ट्रेंथेननि मोनसे पइन्ट बेयाव थिखांनाय जायाखै बुंनाय जायाखै आरो जोंनि एमएलएफ्रा बाहागो लानाय जायाखै जों बेखौसो नुदों आरोखि